पुइलाव जटननो फुंकाहाम तिनि तामनि बागै फेसबुक लाइभ खालायनानै नांखा बेलायनो खाखामो बुसकांगो हेपि ट्रिं बिसिकेटालनि पुइलाव हामबायते सिबाया फारो ते हेपि क्रिसमास नि बङै हायपनो तिनि बेलायनो बुका खामजाक सालिया हंनि दंफानो किसा कग्रक सानान हनै मा फायगा बुका एकदम तंथक सुगलिया yok सुगलिया हायङै ओ सकांगो हायकेबा 16 तारिख डिसेम्बर 2021 Khumulwng Tripura People Front हायकेबा TPF आरुनि Patimung के पाटाल कइना Human Rights Day no पालायनानि बागै बर Khumulwng खमपय एकाडेमि बुसकांगो जे इन्सिडेन्ट नंमानो थैनाय आं थाइसा थाइनि कप सानाखनि मा बासाखा पाटाल कइना TPF नि सुप्रीमो हायकेबा प्रेसिडेंट आंबुनो एक्चुअली आंगरो पॉलिटिकल इशू तो बिया तामकेबा ओ हानि मालिक ओ हानि नखखां जिनि बुबाग्रानो तामनि बागै तिनि दागारनानि नांखा बरकनि बासनो खानावो हातै दफानि बागै बरक चबा खाय दङो नि बरक जे सावो हा साबोबा दफा साबो सोंनानि मुसुंगो तिनि सुदु बुबाग्रानो सिमिया ओ जागाव तंक संक्लंनाय रक खुमपय एकाडेमि बुसकांगो क्रिकेट थंना थांनाय रक बरकनि उपरिबो हेके बरकनि साखाबो बरक दागार चपा बुटक खलायका पयलानि सिमिनो बंनि मो हेकेबा आगिनि सिमिनो बंनि मो प्रि प्लान ब्लुप्रिन्ट खलायजाक जेसाके फानो ओ 16 तारिख डिसेम्बर Khumulwng हरजों रिनाय अबो किन्तु दफाना हांजाकमानिया आं तिनि साग्ला खामो पलिटिकल पार्टी हयतो किसा मिसा वालाय बुलाय ओंलायो कक बांलायो आबो कुनु मेटाया फियाबा तिनि बुबाग्रानोला बाहाके दागार खाबा अमनो रिक्सावैसा खायो हइसां तिनि मा फायो बुबाग्रानो इमिडिएटली नाकार सान्दी पाटाल कइना नों बजागा तं जदिनो पाटाल कइना नोंगानि भिडिअ नुगै तंखा हंखाय फेसबुक लाइव फायनाय नंबो कक साफायदि सामनि चाचायाबो आं नायनानि थांगिया जायफान दंथों जायाफान दंथों फियाबा तिनानि बुबाग्रा तिनि दागार जाखा बुबाग्रानि मुक्ति हाव क्लायखा बुबाग्रा पाटाल कइनाखाय बरकनो खुलुमै नाकार सानखा अमो बजागा थाङै सयकाबो सायदामान बु फासे बोसानो याखेग्रामै खुलुमोखौ बाहाय आबो बजागा थाङै सबै वान सगैनाय फियाबा आं कायसा कबि कक थानानि मुसुंखा जतनो कबि कक नि सालायो फियाबा आं तिनिबो कबि कक आं सानानि मुसुंखा कबि कक बुबो बुबाग्रा रकनि मुक्ति कलायमाया बुबाग्रा रक खुलुमाया बाट बुबाग्रा खुलुमका हंखाय सै खुलुमजाकनायनि आयोग बारावो मुइतो नारगदि तिनि अबनि बिसिङो क्रिकेट थांनाय रक तंकसं तंनाय रक थाइथिं आं सायथांमानि कक बकस बरकनि उपरै दागार चपा खायजाकमानि ते कैसा बतिप्रा मथा बुया TPF बुया ओ तंकसं तंनाय रक
ते कायसा आपिसानि जेनेरेल सेक्रेटारि बरम गोनां बायथां देबरमा आरो खेला नायनानै थांथानि बिनि उपरैब हे गाव बनि साखाबो चप्रक जाखा अब्रक जादो साबा कक बुया लाम बुया बरक नावबो हाय बेलाय नवाना मै सिंसां खाबले aga patal kene ni basano to जों खोनावो बट एकदम इंटेलिजेंट एकदम सिजाक नुकजाक अबा हेगे ककथाव आव लेखा गोरों नं खोना लेबो लेखा गोरों न बुद्धि बुतंग तैसे एकटा पॉलिटिकल पार्टी नि प्रेसिडेंट बा काहामनानि कक न बा रोंनानि सिनानि एलेमनानि कक न एलेमिंनानि कक न फियाबा तिनि ताम नुकजाखा आं सियांगै तंखा हंखाय बा जनगण सियांगै तंखा हंखाय नों सिवै दङ हंखाय नों बनो फोरोंदि अ जागा फोरोंमान करिखा सिनि सिजाक नुकजाक सिनि लाइबुमा कथमा ताबुबो गोथां दंखौ अबनो बुबाग्रा नसो सिनिग्राया नों पाटाल किना नों सामने सिनि साक सागासो ता सिजाक दि पवित्र संविधाननि सोमोन्दैसो ता सिजाक दि संविधान सैजाक दं जे 16 तारिखआव बुबाग्रा न खुमुलुंग दागादि होनो सैजाक दं बुसुकदाराव पवित्र संविधान सैजाक दं जे बुबाग्रा न दागारनानि बुबाग्रा न काबिनानि आ बुबाग्रा न दागारनाय आबले बुमति बरक नों आरो हिउमेन राइट देनो पालायनानि दा फाइना बुबाग्रानो दागारनानि निजिनि नकनि नकफां निजिनि हानि नकफांनोसो नों सिनिया दागनाय नों बुमति हिउमेन राइट अंको देनो पालन खालायनायाबो बुमति हिउमेन राइट नों पालन खालायनानै फायाबो निजिनि नकनि बुबाग्रानो नों सिनिग्राया निजिनि हानि बुबाग्रानो नों सिनिग्राया नागार सानबायदि दिनै बुबाग्रानि मुक्ति गुसुं गुसुं खिग्रायलायखा नर गोसा गुफुर पलिटिकल थों लायनाय अबसे दफारकनो चापनाय रखो अबसे दफारकनो हामसारिनाय भो अबसे दफारकनो फियकनाय रखो निजिनि हानि नकनि नकफां अ हानि मालिक बनोसो सिनिग्राया नों तिनर दागर चपा खयनाय बेलाय खानांगौ साया हनै दंमोन तिनि साया दंमालिया साया यदा यक्न हैनाय तिनि निरालखे दंखा हायपन अबखा दंमालिया तिनि जों बुबाग्रा मासा दङ असुकपानो जों तिनि अ हासाकाव तिफ्रासा दफानो सिनि जागै दङ तिनी जे भारतवर्षनि मानचित्रआव तिनी खबजागै दंमोनि त्रिपुरा कायसा राज्योनि खबजागै दंमोनि तिनी बुबाग्रा अ हानो चालकनाय बुबाग्रा रक तिनी एग्रीमेंट खालायया हंखाय नों तिनी ब जागा दङ नों तिनी पाटाल कैनां खामो नों पाटालावनो मा हाबि दं खामो खापां खासुनि ताकुताय बुहुकजों अ माइसे लंमाय सिंसा राजनीतिक ता खालायलायसिदि आबु बमति राजनीति आबु बमति बदल खाल निजिनि अ हानि नकफां अ हानि मालिक निजिनि बुबाग्रा न दागारनाय आबु बमति पॉलिटिकल पार्टी आबो खापां खासुनि ताकुताय बुहुकजों saya suya saja kangen naka di anu bo tam kya mokol mukti an buklai kya belai no wana wo chini ba truk ayuk bar hoi phai kyabla suma komna ni digi thangai tong habla nok ni nok phangno chini liya mane no o ha sakani nung kus kema sinai nung simi kema gla angni jibo kema nai o bubagra tini suno yakari klangi thanga hangai Nini ani upai tamung na boro tong ha sanglai na angle bubagra no kema jangna ni kiriwo
Maya Tamo Sulu Tarigo Tini Bubagra no Pore Lata Kotoko Bu in a bottle of Patri Twitanganke. Oh my Borus and Guru to be Mana. Take a chuck last one, Kajako Saranga. Nijin Nokni Ama, Nijin Nokni Babu, Tongmanino Juda. Abang Bakas Hayman, Srai Chikun Sorani Babani Yakari Klagintanka. Salsawa mai phai ma phai kya babuni gun busuk tong nga prusang isio tino hani nokphang bo chini buma bu phatamo o hani malik devotani saman tini binu porise nang yakti sawo aboda norok poribe meni gyan aboda norok serengmung serengi manmani aboda norokni राजनीति गंबासी अब बमती राजनीति गंखा निजनि बाबुनो बुनाय जा अब बमती राजनीति निजनि आमानो बुनाय जा अब बमती राजनीति निजनि बुबाग्रानो धागारनाय जा बुनाय जा टकनाय जा हा बमती राजनीति अब निजनि ओ हादफनि तामनाय ताबु मासा सुसुक जों अंको साथि हैदि दिक हापुं संदारि जोंनि तंमा हके जोंनि तंगो तिनि बुबाग्रा मासा अब हायनो सनर धागारनाय जा बरर Kesak kupur kosam rasniti klay lady, kaisana kaisa hamya salayo, tiga sab to political tanggung nai nabo. But ang jesa rasniti pan klayana. Barboso kaisa democratic, hai kabo democratic country ba. Boba granang jesa pan tongdi. Boba granang soto kutibar ang khulumo. Boba grayuk loktheng. Holong tibuk ni ayuk manteng chini boba gra. Bubagra long live, joy ho bubagra. Hambai.